खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 13 नभेम्बर 2020 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायहैनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां सान। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय खहा जानांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ अदेबानि मावफुंनायाव गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियावबो मोजांद्राय नङा। बहाबा थाङोब्ला मोजां मोनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थानाय नङा। हार्टआ लोरबां जागोन। देहाखौ गोबां जोथोन लानांगोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। एसेल' मोननायजोंनो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि बबेबा जेंनाखौ सुस्रांनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। जेरावबो देरहासार जागोन। बयजोंबो अनसायजागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव मोजां साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजागोन। बबेबा बादायलायनायाव देरहासार जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव गोबां मान मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। जेरावबो देरहासार जागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गोनो गोथो आरो गोजोननाय गैयै मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा। हेंथा नुजाथिनो हागौ। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन।
देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा मेगननि बेरामाव गोग्लैनांनो हागौ गुबुननि हेफाजाब लानांगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोननो हागोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोआव जिंगाया बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां समाजाव मान मोनगोन देहाया मोजां थानाय नङा सांग्रां जानाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन सांग्रां थानाया गाहाम। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननाया जाफुंनाय नङा रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गोसोखौ नाथाय जोबोर उरां फारां मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोनि साननाया देबार नांगोन नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांगोन गुबुनजों गाज्रि नोजोर होखोमाजागोन सांग्रां थानाया गाहाम। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि खाबु जागोन फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां न'खराव अनलायनाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोबां सुबुंनि गेजेराव बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु जागोन। दिनैनि राशि फरायथिया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।